जितु थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जादोंमोन बेवहाय इउपिपिएल पार्टी हिसाबै माने मोनसे बिराद मैखोमै माने गोहोम खोख्लैनो हादोंमोन रायजो राजाफोरनि गोसोआवहाय जे माबा मोनसे हिस्टरिक मोनसे एकर्ड जालांदोंमोन। दा दिनै नायोब्ला बिथांमोना बै समाव मोनसे हिस्टरि एकर्ड जानायनि उनावबो 12 खानल' माने समस्थियावहाय देरहानो हादोंमोन। दिनै फैयै फैयै 2025 मायथाइयाव जितु बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहाय इउपिपिएल पार्टी हिसाबै बिथांमोननि पजिशना माबायदि जागोन आरो डिपिएफ दोलो हिसाबै दिनै नैबे जितु चिरां दुवारनि समस्ति जितु बावैसो जों नुदों जे खाम्फा बरगयारि सारा दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबहैदों। जों खोनादोंमोन बिथाङा मोनसे समाव इउपिपिएल पार्टीनि फारसे जोबोद माने सैथो खोथानि फारसे बिथाङानो गोबां बाथ्राखौ सोराङाव लाबोनानै होदोंमोन। नाथाय दिनै बे समावहाय बिथाङा पार्टीखौ नागारनानै थांबाय बे माबाफोर गोहोम खोलैगोन? गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। दिनै नैबे हाथिजार दादगारियाव अमेननि मोनसे रिसाफल प्राइमारिनि जादों। बे दिनै मेलनि गेजेराव आं बेखौनो फोरमायगोन जे थांनाय 2020 27 जानुवारियाव जिथु पिस एग्रिमेन्ट जादोंमोन। बे पिस एग्रिमेन्ट जानायाव एबसुआ बाहागो लानानै प्रमद बर'नि दैदेननायाव जिथु पिस एग्रिमेन्ट होननानै जिहेतु मोनसे रादाय जादों बे समावनो जिथु बिसायख'थि जादोंमोन बेवहाय इसेबां धौ जानाय मोनसे आन्दलननि गेजेरजों दैदेननाय सुक्ति जानायनि उनावबो इउपिपिएल पार्टीया प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टीया 12 खानल' दैखांनो हादों माने देरहानो हादों। 12आवबो बियो डाबलजों माने बेखौ माइनास खालामोब्ला बियो इउपिपिएल हिसाबै 11थाल' देरहानो हादों। नाथाय बिपिएफआ जिहयथ' 15 बोसोर सरकार खालामनायनि जाउनाव रायजो राजानि खाथियाव गोबां हाबाफारि मावनाय जौगानाय हाबा मावनायनि थाखाय रायजो राजाया फोथायनानै एकर्ड जादोंब्लाबो परिबर्तननि स्लगाननि गेजेरजों मोनसे धौ फैदोंब्लाबो बिपिएफआ 17था देरहानो हादों। अब्लाबो बे समावहायनो जिहेतु इउपिपिएलआ गोहोम खोख्लैनो हायाखै। एबसुनि हेफाजाबाव इउपिपिएलआ गोहोम खोख्लैनो हायाखै। नाथाय फैगौ जितु 2025 सेप्तेम्बराव जानो गोनां जितु बिटिसिनि बिसायख'थि बावहाय इउपिपिएलआ बिपिएफखौ फेजेननानै माबा मोनसे पजिशनाव फैनो हागोन होननानै आं साना। मानो होनोब्ला बै समाव पिस एकर्डनि धौजों परिबर्तननि नामाव बिपिएफखौ बायदि बायदि एन्टि इनकाममेन्ट्स फोसावनानै बिथांमोना स्लगान खालामदोंमोन। अब्लाबो बिपिएफआ 17था देरहादों आरो एबार जोङो 17थानि बादै 2025 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थियाव जोङो 26निफ्राय 27थासिम देरहानानै जोङो सरकार खालामगोन बेयो खाथां। मानो होननानै बुङोब्ला इउपिपिएलनि मानसिफ्रानो बिथांमोनानो दैदेनगिरिफ्रानो मिथिगौ सानजा सोनाब सा खोला दिनै बिपिएफनि धौआ माबायदि जाबोदों। सानफ्रामबो हाजार हाजार जयेन जादों। सानफ्रामबो हाजार हाजार गुबुन गुबुन दलनिफ्राय बिपिएफआव जयेन जाफैदों। बे हिसाबै बिपिएफआ निस्सय जोङो जेबो सानाखै। आरो खाम्फा बरगयारि बिथाङा 14 नम्बर चिरां दुवारनिफ्राय बिथाङा बिपिएफनि जितु बिजाथि जाबाय थायोमोन। बिथाङा जिहेतु 15 बोसोर बिटिसिखौ सालायदोंमोन डिप्युटि चिफ हिसाबै बिथाङानो लुखांदोंमोन बिथाङानो बानजायदोंमोन बे ओनसोलखौ। नाथाय बिथाङा हरखाबै मा खारनाव बिथाङा इउपिपिएलआव थांखो जों बेखौ बुजिनो हाला। बयहाबो डेम'क्रेटिक अधिकार हिसाबै बिथाङा थांबाय जों बेखौ बुंनो थाङा। नाथाय खाम्फा बरगयारि सारा थांनायनि उनावबो नाथाय दिनै बे 14 नम्बर चिरां दुवार जितु समस्ति बिटिसि समस्ति बियो दिनै खम जायाखै। बिपिएफनि धौआ खम जायाखै। एबार बिपिएफनि जितु जनमुखि बियो बारानिफ्राय बारा जादों। दिनैबो बिदिनो जों नुदों मैया दाख्लैबो आरो उनावबो बारानिफ्राय बारा जागोन। एबार जोङो 4000 बारा डिफारेन्सआव जोङो चिरां दुवारनिफ्राय जोंनि बिजाथिया देरहानानै फैगोन।